थांनाय 17 बोसोराव BPF दोलोआ हाग्राल' सिफायदों। हाग्रा सिफायनानै गाव गावनि मुलाम्फानि थाखाय साहा बागान गायदों। BPF दोलोआ रायजो राजानि जिउ रैखाथिनि थाखाय जेबो हाबा मावाखै। BPFनि दैदेनगिरिफ्रा 10,000 हेक्टर हायाव हाग्रा सिफायना साहा बागान गायनायनि रोखा फोरमान दं। हाग्रामानि दैदेननायाव दिनै जे देरहासार बिथांमोना हाग्रा दाननानै साहा बागान बानायदों। हाग्रामानि दैदेननायावनो आब' प्रमिलाया दिनै हाग्रा दाननानै साहा बागान बानायदों। हाग्रामानि दैदेननायावनो जोंना एक्स मिनिस्टार रिहन दैमारि बिथाङा साहा बागान बानायदों। अर्थात BPFनि दैदेननायाव 10,000 हेक्टर हाग्राखौ सिफायनानै जोंनियावहाय साहा बागान गायनायनि प्रमान दङ। बेटियारनि हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारिया फिन खेबसेबाव BPF दोलोनि सिङारि बाथ्राफोरखौ बुंफ्रुदों। लोगोसे बुंबावोदि BPFनि दैदेनगिरिफ्रा हाग्रा ओनसोलखौ सिफायनायनि जाउनाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव नुजाथिनाय जेंनाफोराबो बारा जाबोदों। नाथाय बेखौ फोजोबनो थाखाय BTR सरकारा गोख्रों थांखि लानानै हाबा मावगासिनो दं। गोख्रों राहा लानाय बादियै गोनांथार जाय जायगाफोराव मैदेर आरो मानसिनि जेंनाया नुजाथिदों बै ओनसोलफोरखौ नोजोर बोनानै गासै 121 किल'मिटार हाग्रा ओनसोलफोराव सलार फेन्सिं होनायनि हाबा मावगासिनो दं। 17 बोसोराव जा BPF सरकार बे BPF सरकारा जोंनि गेजेराव जा जंगल राज खालामदों। आं मोनसे बाथ्राखौ स्पष्ट होनो नागिरदों। हाग्रामानि दैदेननायाव दिनै जे देरहासार बिथांमोना हाग्रा दाननानै साहा बागान बानायदों। हाग्रामानि दैदेननायावनो आब' प्रमिलाया दिनै हाग्रा दाननानै साहा बागान बानायदों। हाग्रामानि दैदेननायावनो जोंना एक्स मिनिस्टार रिहन दैमारि बिथाङा साहा बागान बानायदों। अर्थात BPFनि दैदेननायाव 10,000 हेक्टर हाग्राखौ सिफायनानै जोंनियावहाय साहा बागान गायनायनि प्रमान दङ। थामहिनबा हाग्रायाव थानाय जिब जुनारा हाग्राखौ दाननायनि थाखाय आरो बै हाग्रायाव मानसिफोराव हाबनायनि थाखाय BPF सरकारा गावसोरनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय मानसिफोरखौ हाग्रा दाननानै जेरै थानो खाबु होदों। बेखौ होबथानो हायैयावनो बा हाग्रा बंग्राया जोबस्रांनायनि जाहोनावनो दिनै मेन इलेफेन्टनि कनफ्लिक्टआ बारा जानानै फैगासिनो दङ। अब्लाबो जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय देग्लायनि दिनाव 121 किल'मिटार सलार फेन्सिं होनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ जोङो मोननै सेक्सनाव मावदों। अदालगुरि आरो चिराङाव दा मावगासिनो दङ। बाक्सायाव मोनसे ग्रुपनो हगारनानै होदों। बिथांमोना माबा मोनसे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय लेट जादों नामा बेखौ आं बुंनो हाला। खिन्थु 121 किल'मिटार जि जायगायावहाय भेरि इम्परटेन्ट इलेफेन्ट करिडर, बे इलेफेन्ट करिडराव थानाय न'खरफोरा दिनै मैदेरजों गाग्लोबजागासिनो दङ। बेफोरबायदि एरियायावहाय होनो थाखाय जों राजि जादों। जाय जोंनि थाखाय मोनसे हिस्ट्रिक मोनसे एचिभमेन्ट बियो BTR सरकारावहाय 17 बोसोर बिथांमोना हाग्रा दानदों। खिन्थु मेन इलेफेन्ट कनफ्लिक्टखौ जानगार होनो थाखाय सुबुंनि जिउ आरो सम्पतिखौ बासायनो थाखाय BPF सरकारा खिन्थु खामानि मावाखैमोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों। ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों। ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।